नैथि खेब जोलुर बादायलायनाय श्री फुलेश्वर नार्जारिनि सोमोन्दै आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव बुंनो लुबैयो। थांनाय बोसोरावबो सेथि खेब श्री फुलेश्वर नार्जारि जोलुर बादायलायनाय बेखौ होनानै थांखांबाय। देग्लायबो नैथि खेब, बे नैथि खेबाव गोबां प्लेयारफ्रा गोबां ग्रुपफ्रा फैनानै बेवहाय जोफैदों। दा बे नैथि खेब जोलुर बादायलायनायनि श्री फुलेश्वर नार्जारिनि सोमोन्दै बे फिसालाया मानि थाखाय बे खेलाखौ होबाय थादों बेनि सोमोन्दै आं फंनैसो आं बयनिबो सिगाङाव बुंनो लुबैदों। बे जादों श्री फुलेश्वर नार्जारिया जोबोद बल खेला गोरोंमोन। आंबो बेजों समना समनि बियो 6ब्ला आं 5 फरायनाय सममोन बे बसगाव गोजौ फरायसालियावनो 76, 77, 78 बे बोसोरावहाय जोलुर बादायलायनायावहाय बियो गेम केप्टेन जानायनि सिगां जोंखौ लानानै जेरावखिया बल जोयोमोन। माने जोयोबाथाय देरहायो। ओरैबायदि बियो बेगाव थानानैबो बलखौ लांनानै गल सोयो। बेखौ गाथेनानै बेखौ होबथानानै लाखिनो हानाय रावबो गोहो गैयामोन। ओरैबायदि रोंगौथि गोनां फुटबल प्लेयारमोन, आसरित रोखोम फुटबल प्लेयारमोन आरो बियो। बे बैसो थाजासे औहाजासे फुटबलखौ जोदों, फुटबल खेला गेलेनानै दिन्थिलांदों। दा बे जिनिसखौ बयबो मिन्थिथों, बयबो मोनथिनानै बे खेलाखौ मानो होदों बेबादि जाथों साननानैनो हयथ' बिनि फिसालाया रोंगौथि गोनां सासे मानसि जानायलाय बे खेलाखौ होबाय थादों। आरो आंबो बिनिनो बिबनां असे जानायलाय, राहुल नार्जारिखौ बिबनाय जानायलाय आं राहुल नार्जारिनि जानानै दिनै बे खेंफोरथिखौ फंनैसोखौ आं होनाय जाबाय। फुलेश्वर बिथाङा मा क्लाबनि प्लेयार? क्लाबाथ' जोंनाव सराइबिल हाथरखि क्लाब दङ। बे सराइबिल हाथरखि क्लाबनिनो बिथाङा सासे गेलेगिरिमोन आरो।